से जाबाय बिथिंनिया ओमफ्राय आरो ओरैबायदि थुगोन आरो एकदम आलु थुबाय हानि माबाफोरा बिराद जद लोगोफोर ओंखायनो सम थानायावनो गावबा गाव खुन्था दोखाना लानांगो बे बुंगोन आं नारदो आं बुंगोन बे नारदो गाजिया हामस्लायस्लाय सानैजों मिलायनानै खुन्था गायना दलद था हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जनै जोंहा दिनै खुन्था बायनो फैदो आरोना पस्ट खुन्था बायनो फैदो जोंहानि दुब्लिनि हायाव जितु खिमा ना बे खिमायाव दोननो थाखाय पस्ट खुन्था बायनो फैदो आरोना खै फुटनि 4 फुटनि बायनो फैदो आरोना थ' लाखांबाय लाखांनानै दायो न'आव थांसै आरो ओमफ्राय नै लोगोफोर लाखांनानै न'आव मोनफैबाय जोङो टट' लाना फैदो आरो ओमफ्राय नैयाव बोख्लायनानै दोनथ'दो मानो होनबा दा मोनायावनो जोङो लांखागोन आरोना दुब्लियाव लांखानोसै आरो बेखौ हाजिराबो लाखाबाय ओमफ्राय नै बोराया दुब्लियाव थांबायनोखा मालाय लाखांनानै खदाल सदाल लालायनानै थांबाय सिप्रा आं नै आफा खानै लादो आरो बेयाव खुन्थिखौ दोननो थाखाय ओमफ्राय दायो नै माबायाव खुन्थि जावनाय आरम्भ खालामबायनो आरो ओमफ्राय बै नै थेलायाव लानानै लोगोफोर नोंथांमोना जोंहानि दुब्लिनि हाखौ नुगोन आरोना दिनै बेसे दोङो हाय दाउब'नि बाय उनाव इयाव लासे हाय बाबायाबो लोखिथिसो दै नै हाथ्राबाबो लायदो थेला नारनाया मा गिसि मोनाङो ए हालिया हालिया बोथोन दे आखाइ होमबासो माबा जागोन इनिया थसे जाबाय बिथिंनिया ओमफ्राय आरो ओरैबायदि थुगोन आरो बाबाया इथिं आरो लास्ट बैयाव मोनहैबाय हेलो गाइस मैं अभी मछली ढूंढ रहा हूं इधर बहुत सारे मछली है लोगोफोर जों दायो दोङो दुब्लियाव बे हसिना जाबाय एबार नै गोलावद्राय नालाय ओंखायनो गेजेरावबो मोनसे थुगोन आरोना बेखौना गेजेराव ओमफ्राय आरो लास्टआव एकदम 2 बिघा बेसेबां दङ बेखिनिखौ 2 बिघा दङ गोलावखा आरो नै बे मोनसेया जाबाय खुन्थाया नै बेयाव मोनसे ओमफ्राय बै खनायाव मोनसे ओमफ्राय आरो बै खनायाव मोनसे हिना जाबाय आरो दायो बेलेग मोनसे थांलायनोसै आरो नैलाय बारायखौ एकदम खेतियक गोदि नुखाबाय लेंथि थेबबाथ' आरो खेतियक आरो नुबावगौमोन ओइ नै बुंनायाखै एकदम खेति मावनाय नुखाबाय एबार एकदम खेति मावनाय नुखाबाय एबार मा होनदो लोगोफोर मोनसे जाबाय दायो मोनसे बेलेग मोनसे जायगायाव थांगासिनो आरो हानि माबाफोरा बिराद जद लोगोफोर ओंखायनो सम थानायावनो गावबा गाव खुन्था दोखाना लानांगो ओमफ्राय दल' थाबाय था आरोना नङाबा टेनसन मोनसे थायो आरोना ओंखायनो दुब्लिनि हाफोराव बिदि गावबा गाव बे बुंगोन आं नारदो आं बुंगोन बे नारदो बिनिसारै मिलायलायनानै आरे मानो थांदो इमान खाथियाव थांना इफोर गाथिन मारि जागोन बे बुंगोन आं नारदो आं बुंगोन बे नारदो गाजिया हामस्लायस्लाय सानैजों मिलायनानै खुन्था गायना दलद था खेंख्रा जादोंबा दोनदाल खानानै आरो सिदा खालामना लालाय बास आं बारा नारदोबा सा कापसे आं दौसिगोन इ बारा नारदोबा इ आंनो सा कापसे दौनांसिगोन जाबाय आरो बिदिनो खासि खुसि अनलायनानै सोलिनांगोन आरो इ आरो ओइ इ मानो नारदो नों आंखौबो ओइ मानो नारदो बेबायदि बुंलायबाथ' गैलिया आरो सेस बुदलायना थै हाय आयौ थांगोन दा ओइ देनाव मालाय नांदो आरो बोरै थाबायगनो हायालै लोगोफोर दुब्लिनि हायाव सुग्रुसोयो मेंसि बायनिबो हां थोन थोन जायो थिथिबो जाबाय नालाय ओंखायनो
बायनिफ्राय हां थोन जायो आरोना दा कुटलुआबो जाबाय बा कुटलुआबो मा उथिजासोदो मा भारी ले हर हर थालिया एमान भारी ले लोगोफोर नै नेक्स्ट लकेशन नै मोनसेयानो आरोना बेनिफ्राय बैनिफ्राय बेयावलासे बोराया थांदों खिमानायनो आसै इनिया बिसोरनि बेरायावलासेखा बाप्पारे इमान गोलाव नै लोगोफोर बे बेरानिफ्राय ओइ नै आफामोन थानायावलासे बेयाव लावबाय दे नै लोगोफोर हाया बे मोनसेया नै बेखिनिया बैनिफ्राय बोरै नैनिफ्राय मोनसे बेनिफ्राय ओइ नै आफामोन थानायावलासे एकदम ओइ बेयावलासे बेनिफ्राय फैनानै नैयाव फैनानै ओइखिना जेखाइ खना दंबावो आरोना बेखिना जेखाइ खना बिदि थांनानै ओइ नै बिथिं ओरै आरो नैलै सानबो हाबसिगोन अखाबो हादो सानाबो हाबां दा लोगोफोर नायखांबाय आरो मोनसे दंबावो बेयावबो थांगोन इसोरो दायो खिन्थु आं थांलाया आरो हालदैया बाब्रे मेंसोबाय जा कुटलाबो दै गांसोबायनो दिबाय ओमफ्राय हाजिराफोरनो आफामोननो साहाबो फुदुंनांगोन नालाय फिथा बानायनांगोन ओंखायनो थांनोसै आरो साहा बानायनो फिथा बानायनो साहा फुदुंनो फिथा बानायनो थांसै आरो अखाबो नै थाइफ्रिलायबाय अखा थाइफ्रिदो नैलै थुबायाव मोनसे एकदम आलु थुबाय बैयावबो नै बेयावबो थुबाय बेफोरा फैबाय ओमफ्राय नैबे मोनसेयावबो दोगोन आरोना नैबेयावबो दोगोन बे जोंहानि गोदान बस्ति बे जोंहानि गोदान बस्ति आरो बेखौ जा गोदान लादोंमोन 8-9 बोसोरसो जाबाय 8-9 बोसोरसो जाबाय आरो नै बेखौ लानाया बस्ति गोदानखौ ओइ न' खाथियावनो दा लोगोफोर नै बोराया एकदम थेला नारनानै माबानानै खुन्थि थुनानै बिराद मेंबाय आफामोनखौबो साहा फुदुंनानै लोंहोनानै फिथा जाहोनानै हगारहरबाय हगार हरखांनानै ओंखाम जागा थबनो ओंखामबो संबाय दिनै संनानै जाखांनानै थाबनो उन्दुनोसै आरोना बोराया नै एकदम सेस लिरला जोब्बाय खदाल लोगोफोर मेंबाय हाया आगोलानि आबै आबौमोननि दिननि हाफोरा फुराना आगोलान आरो बनायनाय हा एसे तेरा आरो सिधा नङा मोनसेबो हाफोरा तेरा सोरनियाबा उदैथि हाबदो सोरनियाबा बिखाथि हाबदो बेबायदि नाङो आरो ना खिन्थु बेबायदि हाया हाबाखै जेबो हाबाखै हाया बेबायदिनो दोङो खिन्थु नुनायाव तेरा बेराजों कनफिउजन जायो आरो सोरबा नारदो जांना रावबो नाराखै जेरैबायदि तेरा बेरैबायदिनो खुन्थाखौबो तेरा बेरा होनना फैबाय लोगोफोर उन्दुबाय आं मेंबाय दा लोगोफोर हाफोरा खेंख्रा खेंख्रि गोजा आरोना आग्लानि आबै आबौनिफ्रायनो बिदिनो गोजानो हाफोरानो ओंखायनो जेराव खिमा खेंख्रा खेंख्रिबाबो जिथु आलि जाना दङना बे आलियावनो जों थुनानै फैबाय आरोना मानो होनबा बेखौथ' सिदाबो खालामनो हाखालिया दा मानो होनबा आग्लानिफ्रायनो जुग बिदिनो सोलिबोबाय दोङो थ' बिदिनो खेथि मावना जागासिनो बयबो नङा होमबा थ' जेराव जि आलि जाना दोङो बेयावनो दोननानै फैबाय आरो खेंख्रा खेंख्रिब्लाबो माने मोनसे सिकियर जायो आरोना गाव मोनसे आलि थुनानै दोनबा मानो होनबा जोंहा बेयाव माने जोंहा माने गाव खेथि खालामा आरोना मालायनिसो जोंहा आदि होना दोनो बिसोरो खेथि खालामनानै माइखौ होफायो आरो जानो दुब्लियाव थांनायानो जाया मालाबा आइमुवा थाङो आइमोनाबो दा एसे बैसो जाहोलांबाय नालाय बाबायाथ' बारा थांनो हालियानो खायसे दुरबल जाहोलांबाय नालाय ओंखायनो आइया थाङो मालाबा खिन्थु सामफ्रामबो थांनो हाया थ' बिदिनो थायो हाया ओंखायनो जोंफोरबोथ' थांनोनो हाखायानोखा थाङानोखा जोंबो ओंखायनो
गावबा गावनि मोनसे खुन्था सिन मोनसे दोनानै दोनबाय आरोना माने देनां अब्लासो बियो थाखासिगोन ओंखायनो थ' थेंक इउ बयखौबो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय हर जाबाय लोंबाय उन्दुनोसै आरो दायो भेजाल मोनसे जोबनाय गिदि मोनबाय आरोना बे हाफोरनि माबाया माने बिराद भेजाल आरोना न'खरनोजोंनो न'खर बिदि नांलायहैयो न'खरजोंनो न'खर बिदि गाज्रि खालामहैयो ओंखायनो रावदोबो नांलाय सांलाय जेबो खालामनाङा गावबा गाव हिमाव थुनानै सिरि थाबानो जाबाय आरो नङा होमबा थेंक इउ बयखौबो